खुलुमबाय बयखौबो खुगा मेथाइखौ लानानै गावजों गाव बाथ्रा दान्थे जालायबाय थानायखौ नोंथांमोना ससियेल मीडिया एबा निउज पोर्टेलफोरावहाय नुखाबाय। खुगा मेथाइखौ लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा माखासे खेंफोरथि होदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों, नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। जोङो बिसोरखौबो साबायखर बावनांगोन, रोंबाबो रोङाबाबो जाबाबो जायाबाबो बबेखौबा खुगा मेथाइ होननानै मिथिनानै बेखौ जुदि सोरबाया दिनै माने एलबाम बानायदोंब्ला, बेखौ खनफिनदोंब्ला, नाजादोंब्ला, नाथाय गोरोन्थि जानाया स्वाभाबिक। गोदान जोलैया आं बेखौनो होनबाय जे बेखौ दा खोनादोंसो सोरनिफ्रायबा, मोसानाय नुफेराखै, मेथाइखौ खोनाफेराखै। दिनै जायनिफ्राय मोनदों बेहाबो आबुं खस्थ' गैजोबा, सोरबा आरो गावनि माखासे माबाखौ सोफादेरबाय बायदिसिना खुगा मेथाइ बेफोर जागोन। बेफोरखौ जों दाय हमलायलायनो नाङा, नाथाय जों दा सोदांनांगौ। आरो जायफ्रा बेखौ खालामनायाव गोरोन्थि होननानै सोरबाया आसि थुना होदों, बिथांमोनाबो बेखौ नाजावनानै लानानै फिन जों गोदान एडिसन कारेक्टलि बानायनांगौ। दा बे जोंनि सम्पति, ओंखायनो बेवहाय गोरोन्थिया जाखागोन, नाथाय बिनि थाखायनो साजा मोननो नाङा आरो बेखौ लानानै जों गाज्रि सोंखारिनो नाङा। नाथाय जों सुबुरुन होनांगौ जे बेखौ एसे सोदांफिनोब्ला मोजां जागोन। गतिके जेबो नङा, बे जागोन। जोंनि गेजेराव गासिबो एथ' श' बोसोर जाबाय जे जों दिनै रेडिअनि मेथाइखौनो जों दिनै नागिरना मोनला। बर'आव एसेबां मोजां मेथाइ दंमोन, जोंहा स्टकआवनो गैया, रावबो रेकर्डिं खालामाखै। बेफोरो मेथाइखौ दिनै सोरबाया गोसोआव जि थादोंमोन बेखौसो लानानै माने गाव जि मखस्थ' दं आरो जेखौ गाव सानदों सुजुदेरनानै खननाय। आं दा रेडिअ आर्टिस्ट एस'सिएशनखौ खावलायदों दाख्लैहाय जे बर' रेडिअ आर्टिस्टफोरनि, बर' रेडिअ सेन्टारनि रेकर्डिंआ गाज्रि जाबायब्लाबो जाय आर्टिस्टआ दाबो थांनानै दं, जाय लिरगिरिफ्रा दाबो थांनानै दं, बिथांमोनखौ फिन लिरहोफिननानै सुर होहोनानै देहाया जालाबाबो दानि गोदान देंखोगिरिफोरखौ एखे रोखोमनि खनहोफिननांगौ आरो बेखौ जों प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगौ। बे 50 बोसोरनिबो बारा, 60 बोसोर, 70 बोसोर जानाय रेडिअ मेथाइफोरखौ जोङो फिन दा गोदान जोलैखौ खनहोनांगौ, जुदिअ जोंनिफ्राय रेकर्डिंआ गोमादोंब्लाबो। दा बेफोरखौनो जों बुरखावनांगौ, बेफोर खामानिखौ जों खामानि मावनांगौ आरो बेफोरनिफ्राय नांगौब्ला जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्राय 5 कौटिसो रांबाबो होनांगौ। बास।